गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय नुजाफैनो हानाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे सिनियर सिटिजेन नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार दिनाव बेवहाय ज' मोननानै जोबोद खुसि मोनदों। बारा गोलावखौ बुंनो सानाखै, मानो होननानै बुंबा समा जोंहा जोबोद खम जाबाय। गाज्रि बोथोरनि थाखाय सफैनायाबो गोबाव जादों आरो लोगोसे जोंनि फ्लेग हस्टिं लेट जादों, बिबार बावनाय बेबो एसे लेटैनो जानानै थांबाय। आं बेखौल' सुंद'यै बुंनो सानबाय, जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामखौ जोङो थांनाय 2022नि 30 सेप्तेम्बराव बिजनी टाउनाव थानाय रैमाली एकाडेमी कलेजाव जोङो बेखौ सेन्ट्रेल कमिटिखौ दाफुंलानाय जादोंमोन। गोबां थांखि आरो थाखायखौ लानानै दिनै 2022नि 30 सेप्तेम्बराव सेन्ट्रेल कमिटिखौ दाखांनानै अखानायै 1 अक्ट'बरखौनो जोङो बिजनीयावनो बे एखे जायगायावनो रैमाली एकाडेमी कलेजावनो जोङो इन्टारनेशनेल डे अफ ओल्डार पार्सनखौ अबजार्भ खालामनाय जायो। आरो बे सानाव जेनेरेलि बैसोगोरा बिथांमोनखौ मान होनांगौ, जानाय लोंनाय होनांगौ, गोबां खामानि दङ। दा बेबादिनो जोङो अखानायै खर जानायलाय साथामल' 92 बोसोर, 85 बोसोर, 80 बोसोर जानाय बोराय बुरै बिथांमोनखौ जोङो मान बावनो हादों। बिनि उनावहाय जोङो नेक्स्ट इयाराव 2023आव जोङो सेकेंड टाइमनि थाखाय बे ऑब्जर्वेंस ऑफ इंटरनेशनल डे ऑफ ओल्डर पर्सन को बिजनीनि माख्रा फाटकिगुरियाव जोङो जोबोद गाजा गोमजायै खुंदों। दिनैनि बादियानो फ्राय जादों आरो बेयो माख्रा फाटकिगुरि हाई स्कुलाव बे जिनिसा जादोंमोन। बे बोसोराव जोङो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि मोनसे सौवेनिर जोङो बेखेवनो हादों आरो बे समनि जोंनि बे जानाय लोंनाय गासिबो खरसखौ रैमाली बीएड कलेज 24नि बे इंटरनेशनल डे ऑफ ओल्डर पर्सन जे ऑब्जर्व खालामदोंमोन बेखौ जोबोद सक्सेसफुली बिथांमोनहा खालामनानै हरदों। देग्लाय 2025नि बे इंटरनेशनल डे ऑफ ओल्डर पर्सन को नैबे दावधारा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला ओनसोलनि बे दावधारायावनो जोङो खालामनो थिग खालामदोंमोन आरो बेखौ थिग खालामना खांनायनि उनाव जोङो आं थारिखखौ गोसोआव गैला, फ्राय आजि 3 मास आगोलाव जोङो बेहाय फैनानै जोंनि आफादगिरि सार आं आरो माखासे जोंनि बे एलेकानि जोंनि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे रिसेप्शन कमिटि जोङो दानाय जादों आरो बे रिसेप्शन कमिटिनि प्रेसिडेन्टआ जोंनि एक्स एमएलए बिथां थानेश्वर बसुमतारी बिथां। दा बिथांनि अननायाव आरो लोगोसे सेक्रेटारि हिसाबै उदां राजा बिथांमोननि बानजायनायाव दिनैहाय जों बेवहाय दा खुंनो हानाय जागासिनो दङ। दा आं मिजिंथिदों दिनैनि बे हाबाफारिया थांनाय बोसोरफ्राव खुंबोनाय बादि जोबोद मोजाङैनो जागोन आरो देग्लायबो जोङो जोंनि बोराय बुरैनि गोसोनि साननायखौ लिरनानै फोरमायनाय बे बिजाब बेलासिनि रेगा, जोंनि मेगाजिननि नामा बेलासिनि रेगा, बे बेलासिनि रेगाखौ जों दिनै बेखेवगोन आरो नोंथांमोननि आखायाव जोङो हागौमानि गांफा राननो नाजागोन। दा बे ऑब्जर्वेंस ऑफ इंटरनेशनल डे आव जों बोसोरफ्रोमबो जोंनि बे बिसम्बि गोसोखां बिलाइ हिसाबै बे मेगाजिनखौ दिहुनबाय थानाय जागोन। दा मानगोनां नोगोरारि नोंथांमोन, जोंहा सिनियर सिटिजेन हिसाबै गोबां समस्या दं, गोबां जेंना दङ। बे जेंनाफोरखौ सुस्रांनानै जोंनि बैसोगोरा नोगोरारि बिथांमोनखौ बेबादिनो ज' खालामनानै बोसोराव खेबसे मोखां नुलायनाय रायलायनाय, जोंनि गोबां बैसोगोराया लिरनायाव आखाइ दं, दामनाय देनायाव आखाइ दं, खननाय मोसानायाव आखाइ दं, बिथांमोनहा दिनैनि दिनाव बेखौ एसे दिन्थिफुंफिननानै गावनि
आगोलनि जिउनि समफोरखौ माने हयथ' जोङो गोसोखांलायफिननो हयथ' हागोन आरो बेबायदि जोङो बोराय बुरै बैसोआव हारसिङै थाबाय थायालासेनो अर्गेनाइजेशननि थ्रुयै सम सम लोगो मोनलायनो हायोबा रायलायनो मोनोबा नुलायनो मोनोब्ला निश्चय जोंनि गोसोआ गोजोनगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जोङो मिजिंथियो आजिखालि बर'फोरनि गेजेरावबो गोबां बिमा बिफाफोरखौ सिबियै गोबां मानसि माने दङ दा जोङो सानदों जोङो बे बिमा फिसाला फिसाजो बिहामजोफोरजों फिजायै आलायआथानि जानाय बोराय बुरिफोरखौ थैनोसै समाव जोङो बेबायदि अबस्थानि दङब्ला बिथांमोनखौ जोङो खनथुमनानै मोनसे जायगायाव बोराय आरो बुरैनि हस्टेल खुलिनानै बेवहायनो थैजासे दोननानै फोथांनानै दोननाय जोबनायाव श्राद्धआरि फोरबोफोरखौ खुंनाय बेबायदि जोङो थांखि लादों आरो आङो मिजिंथिदों जोंनि बे आसाया माने निश्चय जाफुंगोन मानो होननानै बुङोब्ला जोंहा दा खालि हानिल' बाथ्रासै जोंनि बे अल बड' सिनियर सिटिजेन फरामा अलरेडि रेजिस्टार जाबाय आरो हा एलटमेन्ट मोनबानो जोङो बेखौ गभर्नमेन्टनाव दरखास्त होनानै अल्ड एज हस्टेल एबा बोराय बुरैनि आश्रम बे जिनिसखौ जोङो बानायनो सानदों दा रायजोफोर बिनि बादैबो गोबां दङ सम सम जोंनि हारिनि अलखदनि समाव हारिया जुदि हाखराव गोलैनो थाङोब्ला जोङो बे हाखराव गोलैनो थांनाय अबस्थानिफ्राय हारिखौ बोखांनो नाजानाया आरो हारिनि उननि जोलै हान्जाफोरखौ राइट लामाजों गोथों लामाजों खेंख्रा खेंख्रिजों थाङालासिनो सुगोनां लामाजों थाङालासिनो जाहाथे मोजां लामाजों जोंनि यंगार जेनेरेशन जोंनि आफादफ्रा फरायसा आफादफ्रा जाहाथे मोजां लामाखौ दैदेनलांनो हायो बेवहाय जोंनि बोराय बुरै जोङो पेरेन्ट्स जानानै गार्जेन जानानै बिथांमोनखौ निश्चय जोङो मोजां लामाजों दैदेननो बोसोन होलांनो हानांगोन आं बेखौ मिजिंथियो दा बेबादि जोंहा गोबां थांखिखौ लानानै बे आफादखौ जोङो दानाय जादोंमोन आरो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो बे थांखियाव जुदि नोंथांमोनहा मदद होयोबा बे आफादा अराय सम थांनानै थागोन बेजों लोगोसे जोंहा दङ जोङो नैबे मेगाजिन दिहुननायनि गेजेरजों जोंनि लिरनायनि हुदा बेखौ जोङो रैखा खालामलांनो राव थुनलाइ सिबिलांनो बारा नङाब्लाबो बोसोराव जोंनि आफादनिफ्राय गांसे बिजाब ओंखारोबा बियो बर' थुनलाइनि माबायाव भान्डाराव बाख्रियाव एसेबाबो बिहोमा होगोन आं बेखौ सानो दा जोबनायाव आङो बयखौबो दिनै गोबां अखा बांखानि गेजेरजोंबाबो नोंथांमोनहा सोरखिनानै गोबां जायगानिफ्राय फैबाय वेस्ट बेंगलनिफ्राय फैबाय उदालगुरिनिफ्राय फैबाय गुवाहाटीनिफ्राय फैबाय बयखौबो आङो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि बाहाय बैसोगोरा नोगोरारि नोंथांमोन जायफोर बाहागो लाफैदों बिथांमोननो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरो दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानो आफादखौ दाजेननायनि उनावनो जोङो जिरायनानै थायाखै जोंनि आफादा जोङो सिगाङाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट दादों बेनि उनाव जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट पर्बजरा डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट बिजनी डिस्ट्रिक्ट सालबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो जोङो उनावहाय जोङो गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटि दायनो हाबाय आरो बेनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्ट जाबाय दा उदालगुरिया मोननै डिस्ट्रिक्ट जायो आपातत जोङो उफाय गैयैयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौनो बेहाय दोनदों नैबे डिसेम्बर जानुवारि लागै जोङो उदालगुरिखौ मोननै डिस्ट्रिक्ट बानायहैगोन मोनसेया भेरगाव डिस्ट्रिक्ट आरो मोनसेया उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बेंगलाव जोङो आलिपुरदुवार डिस्ट्रिक्ट कमिटि दाबाय एबार जानुवारि फेब्रुवारि लागै जोङो बेंगलाव दार्जिलिं डिस्ट्रिक्ट दागोन दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि उनाव सिलिगुरि डिस्ट्रिक्ट दाहैगोन सिलिगुरिनि उनाव कचबिहार डिस्ट्रिक्ट दाहैगोन आरो बेनिफ्राय उनाव जोङो नेपालावबो बारगोन नेपालावबो गोबां बर' दं बेबादिनो जोंनि आफादखौ जोङो लासै लासै फुवारलांगोन सानसे बेलासे थाङै थाङै
जोङो ओरै सानजाहा सबियासिम जेसेबां जोंनि बर' रायजो राजाफोर दङ बेनि गेजेराव जोङो बे आफादखौ फुवारलांगोन। दा जोंना मोनसे आफाद दङ ज्येष्ठ नागरिक सन्था, बे जाहैदों सिनियर सिटिजेन फराम, बाय हारसाफोरबो दं। दा जोङो हारसाफोर जोंनाव गैया, जों हारसाफोरखौ लायाखै। मानो होनना बुङोब्ला जोंहा हारिनि माखासे जेंनानि सायाव इसुनि सायाव जोङो सुस्रांनायनि बेलायाव जोङो जातिनि गुबुन गुबुन आफाद समाजारिफोरजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावगोन। दा हारिनि खोथा बुङोब्ला जोंनि बर' हारिया गोग्लैसोनाय हारि। दा जोंनि हारिनि खोथाखौ बुङोबा गुबुन हारिया बेखौ मदद होनाय नङा। नंखायनो जोङो उनावहाय दिगदार जागोन होननानै बे गुबुन हारिखौ थख' खालामनानै खालि बर'फोरनि थाखायल' बे आफादखौ दानाय जादों। जोंना माने खालि बर'नि थाखायल', जोङो गुबुननिखौ मिथिया। आरो गुबुन थानायखौ जोङो थाथों, जों जेबो उसुबिदा मोना। आरो जोंना मोनसे खोथा, जोङो बेयो मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन, जोङो मोनसे पलिटिकेल हान्जानि आन्दाराव खामानि मावग्रा नङा। नाथाय गुबुन गुबुन राजनितिक दलाव थानाय मानसिफ्रा जोंनि सिनियर सिटिजेनाव खामानि मावनो हायो। नोङो बिजेपिनि जानो हागौ, कंग्रेसनि जानो हागौ, बिपिएलनि जानो हागौ, इउपिपिएलनि जानो हागौ। जेखि पलिटिकेल हान्जायाव थाया मानो जोंनि आफादाव नोंथाङा सोद्रोमा लानो हायो, बिबान लानानै खामानि मावनो हायो। खालि जोंनि जेनाखि आदर्श नीति, जोंनि जेनाखि कनस्टिटिउसनाव लिरनाय जा गाइडलाइन्स दङ बे मथे मावलांबानो जायो। दा दिनै जोङो बे अबजारभेन्स अफ इन्टारनेशनेल डे अफ ओल्डार पार्सना माने दिनै ब्रैथि सान माने बोसोर जाबाय, ब्रैथि बोसोराव जोङो खुंबाय। दिनैनि बे गोथार सानाव नोंथांमोननो बेखिनिखौनो बुंनानै आंनि जे दिनैनि मेलनि जे थांखि, बे थांखिखौ बेखेवनाय एक्सप्लेनेसन जे एजेन्डा, बेखौ आङो बेहायनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।